खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। दिनै 164 साननि उनाव थांनाय समबारखालि कलकातायाव जालांनाय जि जाथाय जायखौ नोंथांमोना गासैबो मिथिजोबगौ आरो बे जाथाया जाबाय ममिता देबनाथनि जि आरजिकर हस्पिटालाव जानाय जाथाय। बेखौ गासै इन्डियानिल' नङा गासै बुहुमनि सुबुंफोरानो मिथिजोबदोंमोन। बिराद दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांदोंमोन आरो बे जाथायनि जाय मेन आसामि सन्जय राय बिखौ थैजासिम जेलाव दोननायनि सास्ति थांनाय समबारखालि आदालतआ जनायदों। नाथाय आं बे जाथायजों लोगोसे नोंथांमोननो किसुमान इम्पर्टेन्ट आङो फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो सानदों आरो बै बाथ्राखिनिखौ नोंथांमोनाबो मिथिना लानाया मोजां। जोंनि इन्डियानि जि आदालतनि आरो लोगोसे बेफोरबायदि जाथायनि केसफोरा माबायदि कन्डिसन सालायबाय दङ, मानो एफा गोबाव जायो आरो गुबुन हादोराव माबायदि बेफोरबायदि केसा सल्भ जायो, बेखौ आं गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै खोन्थानो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांबा नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट आंनि मेसेजखिनिखौ नोंथांमोनाबो मिथिनो हागोन। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बेफोरबायदि जाथाया बै कलकातायावल' नङा, इन्डियायाव गोबां बेफोरबायदि जाथाय जागासिनो दायो आरो किसुमान जाथाया ओरैबायदि किसुमान सुबुंफोरनिफ्राय खारग'लाङो जे थाखानि जुराव बा पलिटिकेल पावारनि जुराव बेफोरबायदि गोबाङानो खारग'लाङो आरो गोबां केसानो दाबो सोलिगासिनो दोङो आरो बे केसनि कुनु सल्भ जायाखै। आरो बेफोरनिनो आं मोननैसो नोंथांमोननो एग्जाम्पल होनि। इउपिआव कुलदीप सिं होननाय सासे सुबुङा 2017आव सासे उन्दैथार हिन्जावसा गथ'खौ बेफोरबायदि खामानि मावनानै बियो बै हिन्जावसा न'खराव जेसेबां सुबुं दंमोन गासैखौबो एक्सिडेन्ट खालामनानै बुथारजोबो आरो बुथारजोबनायनि उनाव बै गथ'आबो सिरि सिरि थानो गोनां जायो आरो खाथि खालानि सुबुंफोराबो गिनानै बे बाथ्राखौ रावबो खुलिनानै कर्टआव खोन्थायैनि थाखाय दिनैबो बे केसा ओरैनो सोलिगासिनो दङ, नाथाय कुनु बै आसामिखौ जेबो सास्ति होनाय जायाखै। इउपिआवनो 2020आव सासे 19 बैसोनि लाइमोनखौ 7 सुबुंफोरा लोगो नांनानै गेङैनो बेफोरबायदि खामानि मावो आरो जाय खामानिखौ माबोरै ससियेल मिडियायाव भाइरेल जायो, जेराव पुलिसफोरा बै लाइमोननि जि डेड बडि बेखौ न'खराव जनायालासिनो बिसोरो लांनानै सावहैयोमोन आरो बै सावहैनायनि थाखायनो दावराव जायो आरो बे जाथायाबो गासै इन्डियायाव भाइरेल जाजोबो। 2018आव जाजाहुरि मुसलमान सुबुंफोरनि सासे 8 बैसोनि उन्दै लाइमोनखौ बिदिनो लोगो नांनानै गोबां सुबुंफोरानो बेफोरबायदि खामानि मावो आरो जेराव बिसोरखौ सास्तिथ' होनाय जायो, नाथाय दाबो गोबां बिनि तदन्त खालामनो बाखि दोङो। गोबां केसानो बिनि जि बिजों जुरिनानै थानाय बिखौ दाबो सल्भ खालामनो बाखि दंबावो। गुजरातआव 2002आव सासे लाइमोनखौ बिदिनो गोबां सुबुंफोरानो लोगो नांनानै बेफोरबायदि खामानि मावो आरो 2022आव बिसोरखौ गासैखौबो हगारना होनाय जायो, मानोना बिसोरनि थाखाय रावबो बेयाव आदालताव जेबो साखि होनो थाङैनि थाखाय। 2021आव मुम्बाइआव साकिनाका होननाय थाइसे जायगायाव 13 बैसोनि सासे आइजोखौ बिदिनो खोब अयथासार खालामनानै बेफोरबायदि खामानि मावो आरो मावनायनि उनाव बिखौ बुथारो आरो बे केसावबो दासिमबो जेबो रिजाल्ट मोननाय जायाखै। गतिके लोगोफोर, नोंथांमोना मिथिनो मोननाय बायदिनो जोंनि इन्डियानि केसफोरा बिदिनो। जोंनि इन्डियायाव किसुमाना थाखानि जुराव बा किसुमाना पलिटिकेल पावारनि जुराव बा किसुमाना सिगिनानै बेफोरबायदि जाथायफोरखौ लाखुमाना दोनो आरो रावबो कर्टआव साखि होयैनि थाखाय
बेफोरबायदि केसा दासिमबो सलायगासिनो दङ। नाथाय आं नोंथांमोननो दिनै खोन्थिगोन गुबुन हादोराव बेफोरबायदि केसा माबोरै सल्भ जायो, बिसोरनि हादोराव बेसेबां गोबाव सम नांगो, बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरो बेखौबो नोंथांमोना मिथिना लानाया मोजां। मानोना जोंनि हादोरा माबायदि स्पिडआव केसफोरा सल्भ जायो आरो गुबुन हादोराव माबायदि केसफोरा सल्भ जायो बेखौबो नोंथांमोना मिथिनो मोनो। आमेरिकायाव बेफोरबायदि केसखौ मास मोनसेनिफ्राय बोसोर बोसोर हमनानै सोलिनो हागौ, जेब्लासिम जोंनि इण्डियानि बायदि बिसोरबो रावबो साखि नागिरनानै मोना। आरो बेयाव आदालताव बिनि जि सास्ति होनाय जायो बे जाबाय 5 बोसोरनिफ्राय थैजासिम जेल। इउकेआव बिनि जि सम नांगौ बे केसा सल्भ जानो थाखाय 1 निफ्राय 2 बोसोर सम नांगौ, आरो जेराव 4 बोसोरनिफ्राय थैजासिम जेल बेयाव सास्ति होनाय जायो। आरो बेयाव गोबां समहालागै बेयावबो थाबैनो बे केसखौ सल्भ खालामनो थाखाय सेस्था खालामनाय जायो, नाथाय 1 निफ्राय 2 बोसोर बेयावबो नांगौ। जार्मानियाव बे केसा खोब थबनो जायो, जेराव 6 मासनिफ्राय 1 बोसोरनि गेजेराव बे केसा सल्भ जायो, आरो जेराव सास्ति होनाय जायो 2 बोसोरनिफ्राय 15 बोसोरहालागै जेलाव दोननाय जायो बिदि केसाव। सौदि आरबाव बेफोरबायदि केसाव खोब स्पिडआव खामानि मावनाय जायो, जेराव मास मोनसेनिफ्राय 6 मासनि गेजेराव बिनि गासै रिजाल्टखौ मोननाय जायो, आरो जेराव सास्ति होनाय जायो डेथ आरो नङाब्ला थैजासिम जेल। अस्ट्रेलियायावबो बे केसाव कर्टआव बहुद सम नांगौ, जेराव 1 बोसोरनिफ्राय 3 बोसोरहालागै बे केसा सलायबाय थानो हागौ, आरो बिनि सास्तिया जाबाय 5 बोसोरनिफ्राय 20 बोसोरहालागै। जेरावबो बेफोरबायदि केसाव फासि होनाय जाया, नाथाय इण्डियायाव बेफोरबायदि केसाव मायावबा फासिबो होयो। सुइडेनाव बेफोरबायदि केसा 1 बोसोरनिफ्राय 2 बोसोरहालागै केसा सलायबाय थानो हागौ, आरो जेराव सास्ति मोननाय जायो 2 बोसोरनिफ्राय 6 बोसोरहालागै। गतिके बे केसाव जोङो मिथिनो मोननाय बायदि गुबुन हादोर बायदि जोंनि हादोराबो बिदिनो गोबाव लायो, आरो बे केसाव गोबाव लानायनि कारना बेनो जे बे केसखौ खोब सेन्सिटिभ। मानोना बेयाव किसुमान आइजोफोरनिबो बा लाइमोनफोरनिबो दाय थानो हागौ, आरो किसुमानाव हौवाफोरनाबो दाय थायो। नाथाय बांसिनानो आइजोफोरखौनो बा लाइमोनफोरखौनो सापर्ट खालामसिनो, आरो बिसोरखौ मेन लिडआव लाखिनानैनो बे केसखौ सलायनाय जायो। नाथाय बै कलकातानि केसाव गासैबो मिथिगौ सन्जय रायानो दायनिगिरि होननानै, आरो गासै प्रुफआनो बिनि बेरेखायै मोननाय जादों। सन्जय राया कर्टआव बुंदों जे आं दायनिगिरि नङा, आं बेफोरबायदि खामानि मावाखै, नाथाय कर्टआ बुंदों जे नोङो बेफोरखौ बुंनानै जेबो लाबानो गैया, नोंनि सास्तियाथ' फासिसो जानांगौमोन, नाथाय फासि होआसै, आरो नोङो थैजासिम जेलावनो थादो। बेफोरबायदि कर्टनि जि जाज बिथाङा बेफोरबायदि बुङो। जायखिजाया नोंथांमोननो जि आं इनफरमेसन होदो, बे इनफरमेसनखौ जुदि एसेबो मोजां मोनदोंबाथाय बे भिडिअखौ लाइक मोनसे खालामनानै हो, आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै। गोजोन्थों।